खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दाखालि बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्ला कंग्रेस हान्जानि आफादगिरि प्रानजित बसुमतारिया बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैनायखौ नोजोर बोनानै कंग्रेस दोलोनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव राजखान्थिनि बारा थारैनो बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गोसो मोदोमाव नांथारबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। नंगौ, थारैनो दायो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरा गावबा गावनि राजखान्थि आफादफोरखौ राफोद एबा गोरा खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गुबुन मोनसे दोलोनि गुबुन मोनसे आफादफोरा लोगोसे सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहा गावबा गाव दोलो आफादफोरखौ सायख'नानै लानायाव मुखुब जालायनायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। जायनि गेजेरजों गुबुना गुबुन मोनसे दोलोआव, सोरबाया सोरबा मोनसे दोलोआव जयनिं जाहैबाय थादों। बेबायदिनो दाखालि बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्ला कंग्रेस हान्जानिनो आफादगिरि प्रानजित बसुमतारि बिथाङा बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैदोंमोन। जायखौ नोजोर बोनानै मैया कंग्रेसनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रानजित बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो दोलोनि जेबो खामानि मावबोआखै, अदेबानि दोलोआव जेबो खामानि उदायनो रोङा। मानोना बिथाङा मालाबा इउपिपिएल, मालाबा बिपिएफ बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो बिथाङा जगाजग खालामबोबाय थाखादोंमोन। नाथाय बिथांनि बेबायदि थांनायाव कंग्रेस दोलोआ जेबो खहा जाया होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां रां जाख्ल'नायनि बिथांनि सायाव अजद होनायखौबो नुनो मोननाय जाबावदों। लोगोसेनो बिथां प्रानजित बसुमतारिजों रावबो सोद्रोमाफोरानो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैफाया होननानैबो बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि नुजाथिनायाव मैया मुसलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आथिखाल बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय एबा ना फाननानै जाग्रा फालांगिरिफोरनि थाखाय साइकेल आरो आइस बक्स राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फालांगि खालामनानै जाग्रा बायदि आबादारि बिथांमोनखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बेबायदिनो बायदि आगजुफोरखौ राननानै होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकार बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैयाबो थिग बेबायदिनो मुसलपुरनि हायार सेकेन्डारि फिल्डआव मोनसे गोबांथार ना फाननानै जाग्रा बिटिआर ओनसोलनि रायजो राजा एबा फालांगिफोरनो आइस बक्सजों लोगोसे गंफा गंफा साइकेल राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बेबायदि होनायनि गेजेरजों ना फाननानै जाग्रा फालांगिरि बिथांमोनहा गावनि नांगौ जानाय मुवाफोरखौ लानानैनो ओनसोलाव ना फालांगि खालामनानै मैखोमै संसारखौ जानो हागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे आइस बक्स राननाय हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, अनरेबल केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म, मन्टु बर' आरो बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै मैखोमै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोनबावदों। थारैनो बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। सासे बर' फरायसाया गुबुन हादोर रासियायाव MBBS डक्टर उथ्रिसार जानानै न' फारसे सफैफिननो हाबाय। जायखौ लानानै ओनसोलाव जोबोद गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेरावबो थारैनो बेबायदिनो सम सम गुबुन गुबुन थासारियाव गुबुन गुबुन थाखोनि गुबुन गुबुन बर' फरायसाफोराबो गुबुन हादोरफोराव थांनानै बेबायदिनो साफानि उनाव साफा सम सम उथ्रिसारनानै एबा राफोद जानानै सम सम फैबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जाबोदों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां फैनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव डिमाकुसि ओनसोलनि
डक्टर ज्यतिका बर' बिथाङा थांनाय गोबाव समनिफ्रायनो MBBS फरायनो थाखाय गुबुन हादोर रासियायाव थांनानै फरायगासिनो दंमोन। थारैनो बिथाङा दायो उथ्रिसारनानै न'फारसे फैफिननो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बेबायदि उथ्रिसार जानायनि थाखाय समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोजोननाय फोरमायनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा जानानै थागोन होननानैबो ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंथिनानै होलायनायखौ नुनो मोननाय जादों। राजनिति आरो राजनितियानो आथिखालाव बिटिआर ओनसोलाव मैखोमै नांनानै दङ, जेराव राजखान्थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमा बिथांमोनहा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सोरबाया मोजां मोनदों, सोरबाया गाज्रि मोननानै गावबागाव राजखान्थि दोलो आफादफोरखौनो नागारनानै गुबुन राजखान्थि दोलो आफादफोराव हाबैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो आरो दायो मोनसे GSP दोलोनि गेदेरथार खहा, जेराव सा 40 सोद्रोमाफोरा खेबसेयैनो GSP दोलोखौ नागारनाय जायो होननानै बिथांमोनहा मैया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाय बिथांमोनहा मैया गावसिनि दोलोफोरखौ नागारदों, बिथांमोनहा थांनाय गोबाव समनिफ्रायनो एबा जागायनाय समनिफ्रायनो GSP दोलोखौ गोबांथार बेबायदि दह-रह फोजौखांबोबाय। नाथाय दायो GSP दोलोनि दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ एबा गोजाम सिनियर सुबुंफोरखौ थारैनो गुरुत्व होलिया। जायफोरा गोदानै हाबो बिसोरफोरखौसो गुरुत्व होबाय थायो। लोगोसे दोलोनि जेबो जौगाखांनाय खामानि मावनो हाया, ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हाया होननानै गोबांथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखायनो बिथांमोनहा दायो GSP दोलोखौ नागारबाय होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव बिथांमोनहा बुंथिनानै होदोंदि थारैनो बिटिआर ओनसोलाव जाय राजखान्थि दोलो आफादफोरा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावो, बे राजखान्थि दोलो आफादफोराव गोरोबनानैनो जोङो थारैनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबाफारिफोर मावलांगोन होननानैबो गोख्रों सिदान्थ लायो होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांनाय गोजाम सरकार एबा BPFखौ लानानै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BPFआ थांनाय समाव गोबांथार फाब मावदों, गोबांथार रायजो राजाफोरनि रां जाख्ल'नानै फाब मावदों, न' लुनो गोनां सरखारि मोननाय न'फोरखौ लुनानै होआखै, 10 बोसोरहालागै गारसोनानै गोग्लैसोनानै दोनदों। बेबायदिया थारैनो BPF राजखान्थि दोलोनि मोनसे फाब, बेफोरखौ जोङो दायो सुख'गासिनो दङ। बेनि अनगायैबो 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों, बेफोरखौ जोङो दायो सुफुंगासिनो दङ। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। KLOनि गाहाय कामान्डार जीवन सिंह बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोख्रों फिनजाथाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा सोनाब बंग रायजोनि सोरखार ममता बेनार्जीनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि KLOआ गोबाव समनिफ्रायनो गावसिनि आलादा खमथाफोर रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोबाय थादोंमोन। जेराव बेबायदिनो KLOनि कामान्डार गाहाय जीवन सिंह बिथाङा बावैसो सान सिगां भारत सरकारजों सावरायनो ओंखारबोनायनिफ्रायनो बिथाङा खौरां बिजोङाव फैनाय जायाखैमोन। नाथाय मैया खौरां बिजोङाव फैनायनि गेजेराव बिथाङा आथिखालाव सोनाब बंग रायजो सोरखार ममता बेनार्जीनि हेंथायै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायनि गेजेरावनो आथिखालाव सोनाब बंग रायजोनि सोरखार ममता बेनार्जी सरकारा गोबांथार KLOनि सोद्रोमाफोरजों लोगोसे आथिखालाव राजबंशी हारिनि सुबुंफोरखौ गुबुन गुबुन सेरखाय बेरखाय खालामदों, जायखौ नोजोर बोनानैनो बेबायदि खालामनो नाङा आरो गुबुन गुबुन जाथि माहारिफोराव गावस्रालांनाय एबा गावनि राव धोरोमफोरखौ गारनानै गुबुन गुबुन हारि माहारियाव बास्लायलांनाय एबा सेरखाय बेरखाय जानानै थांनाय गावसिनि राजबंशी हारिनि मानसिफोरखौ थारैनो खौसे जानानै थानो थाखाय गुरै खावलायहरदों। लोगोसे बेबायदि खौसे जानानै थायोब्लासो जोंनि सिबां आलादा खमथाफोर रायजोआ जाफुंसारगोन। बेनिखायनो बयबो खौसे जानानै थानांगौ होननानै बिथाङा गुबुन गुबुन हारि माहारियाव गावस्रालांनाय रायजो राजाफोरखौ खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों।